गोजोनथाव खौरां बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय कक्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर दानसिम फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्री प्रेसार कुकार, फ्री हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबेल केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्री लटारि कुपन हरनाय जागोन। लटारि कुपनाव जाखाङोब्ला 1 नं वाशिं मेशिन, 2 नं रेफ्रिजारेटर, 3 नं एन्ड्रइड टिभि, 4 नं स्मार्ट वाच आरो 5 एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। थाबैनो सुलाद लादो 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव आबुङै मिथिबावनो थाखाय।